हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा गोबां कमेन्ट्स आरो गोबां नेगासिनो दङ फिल्म किसाननि लेटेस्ट आपडेटखौहाय दा बिथांमोननि थाखाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों आरो बे आपडेटआ मा तो बिनि सायाव पिक आपडेट नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि स्किम लननि सायाव आपडेट मोननो आरो लोगोसे साख्रिनिबो नोंथांमोना आपडेट मोनलांबाय थागोन दा जोङो फिल्म किसाननि पर्टेलाव फैनाय लोगो लोगो जों बेफोरबायदि माखासे मोनगोन दा बिनिफ्राय बे रांखौहाय माब्ला मोनगोन सरकार थायोबा रांखौ मोनगोन ना मोनला एबा थायाबा रांखौहाय मोनगोन ना मोनला गासैखौबो कभार खालामगोन बिनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां नायलां अब्लासो बुजिगोन नोंथांमोना भिडिअ नायाबा आन्दायनो हागौ स' बिनिफ्राय फिल्म किसाननिफ्राय मा आपडेट हरदों जों बेखौबो नायगोन दा बिनिफ्राय फिल्म किसाननि रां सोनायनि पिरियडआ जाहैबाय एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव खनसे सोयो अके थ' बेखायनो इलेक्सना लास्टआ जाहैबाय 1 जुनसिम लास्ट इलेक्सन एबा गाबोन लास्ट इलेक्सन जागोन इन्डियायावहाय लकसभाना देन बेनिफ्राय 4 जुनावहाय रिजाल्टखौ साननाय जागोन एबा सरकारखौहाय सोर दायो दाया उननि बाथ्रा नायदो बिथांमोना अफिसियेलि मोनसे आपडेट हरदों बेनो जाबाय फिल्म किसाननि सायाव लानानै दा फिल्म किसानखौ गोबां कमेन्ट्स खालामदों नालाय जे रांखौ माब्ला मोनमारगोन बिनिनो मोनसे आपडेट फैदों मोनसे डेट फैदों आरो बे डेटआ मानि थाखाय हरदों फार्मारफोरखौ एबा आबादारिफोरखौ मानि थाखाय हरदों ए टु जे जों बेयाव डिसकास खालामगोन दा बाथ्रा जाबाय नोंथांमोना मोननो गोनां किस्तिया जुननि लास्ट उइकनिफ्राय जुलाइसिम रांखौ सोगोन नालाय अब्ला मोनसे बिथांमोना डेट होदों बेनो जाबाय 5 जुननिफ्राय बिनिफ्राय 15 जुननि गेजेराव नोंथांमोना जि खामानि मावनांगौ दङ बेखौहाय नोंथांमोना माने मावना लानाया मोजां जेरै नोंथांमोननि केवाइसि होनाय बेनिफ्राय आनलक खालामनाय बेफोरबायदि माखासे खामानिया सोलिबाय थागोन बेखायनो नोंथांमोना ओरैबायदि मोनसे आपडेट मोनदों नैबावनाय 8 डेजल'सो 8 डेजनि गेजेराव माखासे खामानि जागोन फिल्म किसाननि पर्टेलाव बेखायनो जुदि नोंथांमोनाहाय माने नेक्स्टआव जुदि सरकारा थामारोबा हमना ला दानि सरकारा थायोबा जुलाइआव एबा जुलाइनि सिगां माने लास्ट उइकआव रांखौ सोगोन बायदि नालाय दा बेखायनो बिथांमोना मोनसे इसारा हरदों जे बे 8 डेजनि गेजेराव सप्तासेनि गेजेराव जि मावनांगौ दङ नोंथांमोना फिल्म किसाननि पर्टेलाव एबा CSC सेन्टाराव मावबानो जाबाय जाहाथे मोननो गोनां किस्तिखौ मोनो ओरैबायदि थायो नालाय खायसेया सिगाङाव रां मोनबाय थायोमोन खायसे मोनासै माखासे जानि थाखाय जेरै लेन्ड सेडिं एबा आदार सेडिं खालामनायनि थाखाय बेनिफ्राय मेनलि आदारजों बेंक एकाउन्टजों माने लिंक थाथारनांगोन बेखौथ' मिथिखायो बयबो बेखायनो खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय खायसे ब्रान्चआ खुलियो नालाय ब्रान्चआ खुलियोबा केवाइसि होनाया नोंथांमोना केवाइसि होनाय थायो केवाइसि नोंथांमोना बेखौहाय होनांगोन फिंगारप्रिन्ट होनांगोन बेनिफ्राय बेंकआव साबमिट खालामनानै लिंकखौ खालामनांगौ होमबासो मोननो गोनां डिबिटि एबा रांखौहाय मोननाय जायो दा बेखायनो बिथांमोना मोनसे आसायाव बुंदों जे सरकारा थाफिनगोन बायदिखौ बेखायनो नैबे 15 जुनसिम बिथांमोना खामानि मावगोन बेनिफ्राय 15 जुननि उनाव नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनायनि चान्सआ दङ एबा जायखिजाया रां सोनायनि टाइमानो जुलाइसिम नालाय जुलाइनि सिगां एबा जुलाइनि गेजेरावनो फिल्म किसाननि रांखौ सोगोन नाथाय सरकारा थाफिननांगोन अब्लासो मोनगोन जुदि सरकार थायाबा मोननायनि चान्सआ गैया नाथाय मोनसे बाथ्रा जुदि सरकार थायाबा गोदान सरकार फैयोबा बेबायदि रांखौहाय मोनगोन ना मोना गोबां गोनो गोथो जायो दा जों बेखौबो कभार खालामगोन नोंथांमोननि थाखाय दा हमना ला दानि सोलिबाय थानाय जुदि सरकारा गैलाबा जास्ट एग्जाम्पल दानि सरकारा जुदि गैयाबा उनाव जुदि गोदान सरकार फैयोबा बे रांखौहाय मोनगोन ना मोना दा नायदो बिथांमोना माखासे राङारि अनसुंथाइ स्किम लन्च खालामगोन फार्मार्सफोरनि थाखाय एबा आबादारिफोरनि थाखाय बिथांमोना माखासे राङारि अनसुंथाइ होगोन होनना बुंदों बिथांमोनाबो स' बेखायनो जुदि गोदान सरकार फैयोबाबो बिथांमोना बेफोरबायदि स्किमखौ गोदान एप्लाइ खालामहोगोन आरो बयबो मोननायनि चान्सआ दङ जायफ्रानो माने इलिजिबोल जायो आरो जुदि दानि सरकार थाफिनोबा हमना ला बे सरकारा थायोब्ला बिथांमोननि रांखौहाय मोनलांबाय थागोन आरो 5 बोसोरसिम नेक्स्ट इलेक्सनसिम बिथांमोना बे रांखौ होनाय जागोन मानोना फिल्म किसाना गोबां सिगांनिफ्रायनो होदों नालाय हमना ला 5 बोसोर जाबाय थिग बेबादिनो नेक्स्टआवबो मोनलांबाय थागोन दा बेखायनो जुदि नोंथांमोनाहाय जुदि केवाइसि होआखैबा नोंथांमोना होबानो जाबाय जाहाथे जुदि सरकार थाफिनोबा जाहाथे रांखौहाय मोनलांबाय थायो एबा नेक्स्ट किस्ति सोनाय लोगो लोगो नोंनि एकाउन्टआवबो हाबनाय बायदि स' बेनिफ्राय लास्ट इलेक्सना हमना ला गाबोनसिम 1 जुनसिम बेनिफ्राय 4 जुनावहाय इलेक्सननि रिजाल्टखौ साननाय जागोन बेनिफ्राय सरकार दानायनि माखासे प्रसेसा जागोन आरो प्रसेस जाबाथाय नोंथांमोननि एकाउन्टआव लासै मोननो गोनां किस्तिफ्रा हाबगोन दा बेनोमोन फिल्म किसाननि माखासे राङारि अनसुंथाइनि आपडेट स' बेखायनो जुदि केवाइसि होआखैबा नोंथांमोना होना ला